खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। सोमखोर बिटिआर खालामनाय थांखिजों अग्रु बिफां फुलि रानदों 14 नं चिरांदुवार ब्लक अग्रु क्लाबा। बिटिआर सरकारा बिटिआरखौ सोमखोर बिटिआर खालामनाय थांखिजों लोगोसे साफ्रोमबो सुबुंखौ गोरिब थाखोनिफ्राय रैखा मोनहोनाय थांखिजों बिटिआर सरकारनि बड'फा लाइवलीहुड मिशननि गेजेरजों 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय रुनिकाटा फरायसालिमानि साखाथियाव 14 नं चिरांदुवार ब्लक अग्रु क्लाबा अग्रु बिफां राननाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया गावनि आखाइजों गिबि बिफां फुलिखौ हरजेनो। बड'लेण्डनि मोनफ्रोमबो जाथिनि सुबुङानो गावनि आथिं सिङाव गसंना थानो हानायनि मिजिंजों बिटिआर सरकारनि बड'फा लाइवलीहुड मिशननि गेजेरजों अग्रु क्लाब दाना होनानै साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरनो 7 दाल अग्रु बिफां रानना होदों। समाज दानायजों लोगोसे रांखान्थि बिथिंखौबो जौगाहोनानै मोथांखोर बड'लेण्ड दानो आखायाव लादों बिटिआर सरकारा। सोमखोर खालामनायनि थांखिजों आरो बड'लेण्डनि साफ्रोमबो सुबुङानो मोनफ्रोमबो जातिनि साफ्रोमबो सुबुङानो गावनि गाव आथिङाव गसंना थानो हानायनि मिजिंजों जोंनि बड'लेण्ड सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बड'फा लाइवलीहुड मिशननि गेजेरजों अग्रु क्लाब दाना होनानै साफ्रोमबो बेनिफिसियारिनो जोङो 70 दाल अगर दंफां गायनो होनायनि जों हाबाफारि लादों। टटेल जोंना मोनसे भिसिडिसियाव जोङो 10सा 50 मोनसे बेनिफिसियारियाव जों 50 जन माबा खालामनाय जागोन अगर दंफां हरनाय जागोन। गतिके फैगौ 10 आरो 15 बोसोरनि गेजेराव बड'लेण्डनि मानसिफ्रा साफ्रोमबो गावनि गाव आथिङाव गसंथानो हानायजों लोगोसे बड'लेण्डखौ कमप्लिटलि मोथांखोर खालामनो हानायनि बेबस्थाखौ जोंनि सरकारा लादों। मानोना जोंनि बेयाव बड'लेण्डनि जेसेबां हा खालि दङ बेनि गेजेराव 34% फरेस्ट लेन्ड। बे फरेस्ट लेन्डनि 14% फरेस्ट लेन्डआ दिनै डिस्ट्रय जालांबाय। दा 20% दंबावो। 20%खौ सेभ खालामनायजों लोगोसे ग्रिन बड'लेण्डनि मिजिंजों साफ्रोमबो मानसिया गावनि गाव आथिङाव गसंथानो हानायनि बड'फा लाइवलीहुड मिशनखौ दाजाबदेरनानै दिनै समाज दानायजों लोगोसे रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायजों लोगोसे मोथांखोर बड'लेण्ड दानायनि सिमांखौ जोङो दिनै स्टार्ट खालामबाय। अग्रु दंफांनि अनगायैबो गोबां बेसेन गोसा दंफांफोर दं। दा बे अग्रु दंफांखौ गायनायनि गुबै थांखिया मा? अगर दंफांखौ जोङो लाग्रोदों ओरैनो बेक्तिगत भाबै जोंनि बड'लेण्डआव दा रेड चन्दन व्हाइट चन्दन बेखौ बयबो गायसावनो लादों। जायखिजाया मोनसेखौ जों गोजोननाय मोन्दों जोंनि बर' समाजजों लोगोसे बिटिआरआव थानाय गासैबो जाति जन'गोष्ठि बिफाङा जे मानसिनि थांना थानायजों 100% सोमोन्दो दङ। मानसिया जेरै सान्दुंनि सायखं ओंखारो बेफोरबायदिनो सायखं बायदि बिफाङा दिनै जोंनि थाखाय गोनांथि जानानै फैदों। बेखौ हमदांनो हादों। गतिके अगर दंफांखौ जोङो बांसिन गुरुत्त होग्रोदों। बेनो फार्स्ट प्रिफारेन्स होग्रोनायनि जाहोना जादों फांसे अगर दंफांनि गेजेरजों जुदि जोङो जोथोन लायोबा गावनि फिसाफोरखौ जोथोन लानायफोरबायदि दाव खालामोब्ला होमब्ला 10 निफ्राय 15 बोसोरनि गेजेराव फांसे अगर दंफाङा प्राय 1 लाखसो थाखा इनकाम खालामनो हायो। जायखौ जोङो गय गायोब्लाबो बेखिनिखौ 10-15 बोसोरनि गेजेराव मोननो हाया। फारसेथिं जोंना मिथिंगायाबो मोथांखोर जाबाय, फारसेथिं जोङो इक'नमिकेलिबो स्ट्रं जानो हाबाय बा स्टेबल जानो हाबाय। बे थांखिजोंनो जोङो अगर दंफांखौ गिबि जों माबा होग्रोनाय जादों। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं।
क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासनोग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আৱাজ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।